मैदेर आरो मोस्रोम। मोस्रोम रानिया बिराद मावथिमोन आरो गासिबो मोस्रोमा बे रानिनि खोथा मानियोमोन। ज' लोगो नांनानै बिसोरो गावसिनि न' बानायगासिनो दंमोन। बै हाग्रामायावनो लादु मुंनि मासे मैदेरबो थायोमोन, जाय बिराद दुस्थ'मोन। बियो गुबुन गुबुन जुनारफोरखौ एदावबाय थायोमोन, खेलायलाबाय थायोमोन। जेब्ला मोस्रोमफ्रा न'खौ बानायखाङो, अब्ला बिसोरो गावसिनि जाग्रा आदारखौ बुथुमगासिनो दंमोन। नोंसोर मानो एथ' खस्थ' खालामो? बिराद मेङो जानांगौ। आं नोंसिनि न'खौ आंनि सुन्दायजों जेब्ला गोसो अब्लानो सिफायनो हायो। बेयो आंनि आगसि आखाइनि खामानि। बेबायदि होननानै मैदेरा सुन्दायजों दैखौ बोखोनानै लाबाय। माखासे दैखौ लोंबाय, माखासे दैखौ मोस्रोमफोरनाव सारबाय। मोस्रोम रानिया बिराद दुखु मोनबाय। बियो बुंबाय, जोङो बिराद गोबावनिफ्रायनो एथ' खस्थ'यै खामानि मावगासिनो दङ। दैजों सारनानै जोंनि खामानि मावनायखौ बरबाद दा खालाम। आं मा खालामनो सानो खालामनो हायो। नों बिराद दुगा लादु। जों गासिबो जिब जुनारानो ज' मिलायनानै थानांगौ। जों गासिबो सानसे समाव खामानि होगोन। नों एथ' फिसा मोस्रोमा आंनो मा हेफाजाब होनो? साननैसो समनि उनाव बे हाग्रामायाव सासे फलान फैबाय। बियो लादुखौ हमनो जे सानानै दोनदोंमोन आरो लादुआ बे जेयाव नांबाय। बे समावनो मोस्रोम रानिया फलानखौ नुसनहरबाय। बियो लादु मैदेरनि जिउखौ बासायनो सानबाय। बियो लादुनि खाथियाव थांबाय आरो बुंबाय, लोगो लादु, गिनो नाङा। आंनि लोगो एन्जरा बे जेखौ अरस'गोन। आरो बे फलानखौ आं नायगोन। गासिबो मोस्रोमफ्रा फलाननि खाथियाव थांनायसै आरो बिनि मोदोमफोराव अरनो हमनायसै। फलाना मोस्रोम अरनायखौ सैज' हायाखिसै आरो बियो हाग्रामाखौ गारनानै खारलांनायसै। एन्जरफोरा जेखौ अरस'जोब्बाय आरो लादुआ उदां जाबाय। लादुआ मोस्रोमफोरनाव निमाहा बिबाय आरो बुंबाय, आंखौ निमाहा होदो मोस्रोम रानि। जों गासिबो मिलायनानै थानांगोन। आंबो दिनैनिफ्राय नोंसिनि लोगो जाबाय। जों बे सल'जों बेखौनो गियान मोनो दि जों गावखौनो मालाबाबो गिदिर आरो आंखौ जेबो खालामनो हाया साननानै गुबुनखौ नासयनो नाङा एबा गुबुनखौ खहा खालामनो नाङा। मानोना जोङो खैफोद समाव गासैखौबो नांगौ जानानै फैयो। गोजोन्थों। आसा खालामो नोंथांमोना सल'खौ खोनासंनानै मोजां मोनदों। मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो। जै बर' हारिनि।